सालबारियाव बर' रायग्रा जथुम आरो साहित्य अकादेमिनि थुनलाइयारि हाबाफारि। साद लिरगिरिनो गुबुन गुबुन बिथिङाव थुनलाइयारि बान्था गथायदों। बाक्सा जिल्लानि सालबारि जुनियर कलेजाव शनिबार खालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बर' रायग्रा जथुम आरो साहित्य अकादेमिया जथाय बानजायनायाव थुनलाइयारि हाबाफारि खुंनाय जायो। गिबि फुंनि 10 रिंगायाव बर' थुनलाइयाव आइजोफोरनि गोहोम आयदानि सायाव सावरायमा मेल खुंनाय जायो। जागायजेननाय बे सावरायमा मेलखौ बर' रायग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी दैदेनदोंमोन आरो फुंखा सुबुं महरै डक्टर दुलेन बसुमतारी, डक्टर सिबिराम बसुमतारी, अरुण मुसाहारि आरो भनिता बसुमतारी मोनहा गावबा गावनि सोरजिनाय सावरायनाय लिरबिदांखौ फरायथिलाङो। बेनि उनाव नैथि हाबाफारि बादियै नारी चेतना एबा आइजो सांग्रांथि हाबाफारि खुंनाय जायो। दिपाली नार्जारिनि मासि दैदेननायाव फुंखा सुबुं महरै भारत नाट्यमनि सायाव रोंगौथि गोनां डक्टर सपना नार्जारि, सोलोंथाइगिरि डक्टर लारलि ब्रह्म, देंखोगिरि सुजुमा दैमारि मोनहा बाहागो लानानै गावबा गावनि मोनदांथिखौ फोरमायलाङो। थामथि हाबाफारि बादियै ग्रामालाव थुनलाइयारि हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै सालबारि ओनसोलनिनो लिरगिरि फारियै डक्टर जगत चन्द्र बसुमतारी, मासिगिरि सपन बसुमतारी, कालिचरण उजिर, जसोदा बारें रामसियारि, दैमालु खेरखातारि, अनजालि स्वर्गियारि, सचेन्द्र बसुमतारी मोनहा गावबा गावनि सोरजिनाय खन्थाइ, सुंद' सल', दिन्थिगासे फावथाइ आरो रायथाइफोरखौ फरायथिलाङो। ब्रैथि हाबाफारि बादियै गासै 7 लिरगिरिनो गावबा गावनि सोरजिनाय थुनलाइ बिजाब आरो रावस्लाइ बिजाबनि सायाव थुनलाइयारि बान्था गथायनाय जायो। बान्था मोनगिरिफोरा जादों फारियै 1 नम्बर रुपमल बर' आसा मुसाहारि थुनलाइयारि बान्था, 2 नम्बर माखनि ब्रह्म निमाति मुसाहारि उन्दै लिरगिरि बान्था, 3 नम्बर सहायसुलि ब्रह्म खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था, 4 नम्बर प्रतिमानन्दि नार्जारि फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि रावस्लाइ बान्था, 5 नम्बर जिंखिरि बर' लाइमोन लिरगिरि थुनलाइयारि बान्था आरो 2 नम्बर सुरेश ब्रह्म प्रबिन बरगयारि थुनलाइयारि बान्था। मख'नो गोनांदि आथिखालाव बर' रायग्रा जथुमा बोसोरफ्रोमबो बे मोन 6 थुनलाइयारि बान्थाखौ गोदान लिरगिरिमोनखौ गोसो फुदुंनो थाखाय होनाय जायो।